गिबियावनो आं नोंसोरखौ आंनि एबि प्रडाक्सनाव बरायबाय। दायो माखासे मानसिफ्रा सोंगासिनो दं माने कमेन्टआव आरोना संखौ दा मानो आगाराखै सिरिखौसो आं नोंखौ मोजां मोनो बे दोंनैखौ मानो आगाराखै होनगासिनो दं माने सं अलरेडि सफैबाय ओमफ्राय दायो दोंसेया सफैथ'वाखै आरोना आं नोंखौ मोजां मोना बे सफैयाखै जोंना एरेन्जारा प्रब्लेम जानानै दं माने न'आव ओमफ्रायो दायो सिरिया दाखालि सफैबाय ओमफ्राय दायो शुटिंबो खालामनो नागिरबायमोन बिसोरो ओमफ्राय दा गावसिनाबो एसे प्रब्लेम जादों नालाय फैसानि ओंखायनो थाथ'ना दङ ओमफ्राय दायो माने बिसोरो जेनेबा दोंनैखौ खनसेनो बानायसिगोन बिसोरो एलबाम बानायसिगोन ओमफ्राय बिसिनि चेनेलानो जाहैबाय रैरुब इन्टारटेनमेन्ट नोंसोरो जल्दि थांनानै चेक बानायहै बेयाव गोबां सर्ट मुभिबो दं ओमफ्रायो एलबाम मोनसे दं बिरै होननाय अब्लानो मोनगोन माने दायो ससे खोनासंनो होगोन आङो मेथाइखौ ससेल' बारा गोलाव नङा ससेल' खोनासंगोन ना मानो होनना बुङोब्ला आगारनो होथ'वाखैना बिसोरो आरो जोंबो जेनेबा मालायनि फाननायखौ फुल बोरै आगारनो आरो सोरबा नायना लाजोबबाबो एलबामखौ गोसो जायाना नायनो बिदिनो आरो ओंखायनो नोंसोरो ससे खोनासंदो मोजां मोनोबा शेयार खालामबाय था आरो रैरुब इन्टारटेनमेन्टआव थांनानै नोंसोरो चेक बानायहै आरो जेनेबा बे संनि भिडिअखौ नायनो गोसो जादोंब्ला नोंसोरो साबसक्राइब बानायना थाहैखा बेयाव बै चेनेलाव नायदो बिदिबा बेनो मेथाइआ Siri Roje Nwngkwu हास्थायखौ मानाया गोरबोआव आंनि दाहासो थालांसिगोन नामा सिरि Roje Nwngkwu लाना सिमां सुजुनाया फेलेंसो जालांसिगोन नामा नोंनि अननाय नोंनि गोरबो बोजबनो दिनै आं दिहांखुर सना गाना एसेनोसै ओमफ्रायो ससे दंबावोमोन आं होआसै माने गानाथ' बिराद बरिया ओमफ्राय भिडिअआ बिराद बरिया जागोन मोननैबो माबाया भिडिअ आरो बोरै मोजां जागोन माने स्क्रिप्टआ बोरै मोजां माने आं गावसोरो खिथाहरखाबाय आरोना स्क्रिप्टखौबो बिराद बरिया दानदों माथे आदा प्रबिनजों जोंना आदा बुहुमजों बिराद बरिया मानसि बिसोरो बिराद बरिया दानदों माने स्क्रिप्टखौ दायो नोंसोरो जल्दि थांदो रैरुब इन्टारटेनमेन्टआव डाइरेक्ट साबसक्राइब खालामनानै लाहैखा आं खोन्थाना होगोन जेब्लाखि एलबाम बानायगोन खोन्थाना होगोन आङो आं ब्लग भिडिअ खालामलांगोन आंखौबो लिंहरदों नालाय गावसोरो दायो मोननै खनसेनो बानायखागोन नालाय एसेनोसै लोगोफोर थाबैनो आरो आंनिखौबो साबसक्राइब खालाम सोरबा खालामाखैबा जाहाथे गोदान मेथाइखौ नोंसोर मोनबाय थागोन बाय